आं दा सिक्किमाव दं नोंथाङाथ' मिथिखाबाय जायफोरा फार्स्ट एपिसोडखौ नायदों दा आं सिक्किमाव बेरायहैनो दान्दिसे ना मा होनो गाइस सिक्किमाव फैब्ला दा नै गाइस मास्क गानाबा जाखाथारा बेखायनो आं मास्क गाननोसै थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो सिक्किमाव दं एसे बेरायनोसै गाइस ना मा होनो मास्क गानाबा जाया दे गाइस मास्क नाय जों थानाय बिल्डिंआ बै गाइस Sikkim guys Sikkim bisa berini guys Sikkimaव थाबायगासिनो guys नायलांबाय था guys Sikkimनि फोरखौ ना मा होनो guys Sana sanja pakram se somaina. Nah guys, Sikkim थाबायगासिनो guys. Na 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 na. Bodo रायजोनि सा सानजा सोनाबा. South Sikkim guys. South Sikkim. South Sikkim. Sa सोनाब सानजा बेसे समायना बड'लेण्ड रायजो नङा बियो Sikkim deh guys Sikkim Sikkim guys South Sikkim नाय oh my god dar mastni नै गोलिबा सेसखा South Sikkim guys South Sikkim wow South Sikkim guys South Sikkim naik ini wow South Sikkim naik guys jai Bodo hari ini jai wow guys oh my god wow South Sikkim guys South Sikkim naik biku naik guys biku naik wow hey dos oh yes South Sikkim
Oh, shit. Dharma sini. Woohoo. Guys, nainanwi Sikkim, South Sikkim, guys. Nontongan naikasindo na, guys. Nontongan naikasindo na, guys. Nontongan dekakasindo South Sikkim, guys. Oh, Dharma sini. Woo. Oh, guys, South Sikkim, guys. South Sikkim. Woo, South Sikkim. Woo, yeah. Cari ada siapa? Gitu. India, 1 घंटा लामा थाबाय guys. नोंथांमोननो देखायनो भिउ होननानै फैगासिनो दं दाबो थाबायगासिनो दं. Wow, South Sikkim, guys, South Sikkim. चलो चलो. Wow, Dharma sini. Wow. Oh my God, South Sikkim, South Sikkim, South Sikkim. Oh my God. Guys, finally neighbor South Sikkim फैबाय guys. आलायनाय दलंआव नायदो नोंथांमोना. Wow, guys. South Sikkim, guys. Hi guys, hello India, best South Sikkim, guys, South Sikkim. Woo, South Sikkim. Hello. Hi, look. South Sikkim, guys, South Sikkim. South Sikkim, guys, South Sikkim. Sona neng angni sona sabi. Bye. South Sikkim, guys, South Sikkim, ya. Julungge. Ang ni kesini ke daerah langgu nama. Hai. Bisa go, bye. Guys, bye. Guys, bye. Ayo. Hah? Thua
नै जोंना ब्लगारा मेंबायनो थाबायनो हाला बाय मानसियाबो पेटलाद्राय नालाय हां फेफे जागुलायबाय थौब्रा फाय फाय नोंसोरखौ दा हराव दा मा उन्दुनि आङो मेंहोनानै Fai, jangan sampai juga. Fai. Wah, jangan masuk. Oh, ada sayo gaku beta. Fai. Halo. Hai deh. Wah, oh my god, tarmas sini. Wow, South Sikkim. Woohoo, South Sikkim, kawan-kawan. Tahan lah, South Sikkim gila Sikkim aku dong, bro. Oh my god. Guys, langkah dulu. Sikkim dong Majitar Sikkim mau. South Sikkim ini baik guys. Ini dah Majitar Sikkim guys Sikkim. Wow. Majitar Sikkim. Wow. Sikkim berampuh. Oh. Sikkim, rompok. 1 kilometer गोजान लामा हान्थिनानै पाहार गाखोनानै दलं गाखोनानै सिंग्रा जाफैदों रम्प'आव सिक्किम गाइस सिक्किम जानासो 6 किलोमीटर थाबायनाय पाहार गाखोनाय नेगारबाय गाइस दाहाय रुम थांसै गाइस नेक्स्टआव लोगो मोनगोन गाइस 1 किलोमीटर थाबायनानै दासो रुम मोनफैदों गाइस नै गाइस रुम मोनफैबाय बेबो आंनि रुम नङा गाइस फंबायनि मोननिसो रुम बिथांमोना आंखौ हर लाखिदों गाइस हेलो गाइस हेलो इंडिया 6 किलोमीटरसो जों गोजान थाबायनानै फैबाय गाइस सिक्किमाव दा जों नै नालाबबाय गाइस ओ माय गॉड थाबाय नेंनायाथ' नेंदो गाइस नोंथांमोननि गेजेराव आं देखायनो सानदों नै गाइस सिक्किमिनानो गाइस पंकसना सेर लाबबाय गाइस ओ माय गॉड 6 किलोमीटर गोजान नामा थाबाय धेमालि नामा हाजो बेखायनो बुंदों गाइस आंनि गोरिया सोमदोन इउट्युब चेनेलखौ जायफोरा नायनानै मोजां मोनदों नोंथांमोना साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव रायजोफोर गाइस लोगोफोर 6 घन्टा थाबायनानै नैबे मास्कखौ गानबाय सिक्किमाव गाइस दारिबो साफैनो मोनथाराखैमोन गाइस थेंक इउ गाइस गुड नाइट दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्टआव लोगो मोनलायगोन ना मा होनो गाइस या बाय